हेलौ बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बड'लेण्ड कसारी इउटुब चेनेलाव दिनै आं नोंथांमोननो गोदान निउस आपडेट लाना फैदों गासै बर' इउटुबारफोरनि फैदो दानिया फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो शेयार खालामदो फैदो दानिया फार्स्ट निउस आपडेटनिफ्राय जोंनि सबसे फार्स्ट निउस आपडेटआ जाबाय सिफुं दामि लन्थाय बिथांमोना गावसोरनि फेसबुक पेजाव 1K फल'वार जानायनि थाखाय जोंनिसिम गोजोननाय बावदों बिथांमोना जेराव लिरदों थेंक इउ फर गाइस फर 1K फल'वार इन फेसबुक पेज गाइस अन्नानै गासिबो पेजखौ लाइक खालामना फल' खालाम लिंक बिथांमोनखौ फल' खालामबानो जाबाय दाना फैदो जोंना नेक्स्ट निउस आपडेटआव जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआ जादों मिथिं नार्जारि चेनेलनिफ्राय बिथाङा गावनि फार्स्ट पेमेन्टखौ इउटुबाव भिडिअ खालामना हगारनो होन्दोंमोन बिथाङा हगारबाय नोंथांमोना नायनो हागोन गाहायाव लिंक दं लिंकआव थांना नायनो हागोन जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों प्रान्जल नार्जारिनिफ्राय बिथाङा कमिउनिटि पस्टआव गावनियाव लिरना बुंदों जेराव आं भिडिअआव स' बुंनांगौ नामा लोगोफोर होननानै 90%आनो बुंनाङा होनदों 10%आ बुं होनदों बिथाङा दा जेरै बुंदों बिदिनो बुंबाय थानायानो साबसिन आंनिबा नोंथांमोनहा माबायदि मोनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों लिफा ब्रह्म बिथांखौथ' बयबो सिनायखायो बर'नि सासे मुंदांखा एक्ट्रेस होननानै बिथाङा दाख्लैयो मिथिं नार्जारिनि चेनेलाव फैनानै बिथाङा बुंदोंमोन आंनि चेनेल फैगासिनो दं होननानै बिथांनि चेनेलनि सिगांनो फैनायनि सिगांनो 10 नाम्बार चेनेल लिपिका ब्रह्मनि चेनेल मुङै दंफैखायो बिथांखौ आं फेक होनना सानदों नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनदों नायहैबानो जाबाय नोंथांमोनहा आरो नै भिडिअखौ नाय नोंथांमोनहा थाबैनो लिपिका ब्रह्मनिबो गोदान ब्लग इउटुब चेनेल नुनो मोनसिगोन नोंथांमोना सानैसो नेथ'दो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो आरो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ लाइक खालामदो गोजोन्थों